ओइ बस हनै मोजां मोजां दावरायफोरा समायना रमायना फैगासिनो दङ। बा बस ताजा ताजा माले बस माबा मोनसे खायदा खालामदोब्रा। ओइ आंजों जानला मोनला दाबुंखानांगौ मिथिबाय? हाट मासि गोसा जोलाबायखोलै आंखौलाय। मा होनलाबायदों नोङो गोदाव सोरावनो? नोमबाजैखौ मिथियाखै नामा नोङो नोमबाजैखौ हा? आरो जानला मोनला खुगा दंना जानला मोनला दाखेलाबाय था। नोमबाजैसो बियो मिथिबाय? आंनोबो सासे होबा मोजां मोनगौमोनलै बस। आरो मा बुंदों नोङो हा? नङालै बस ओरैनोसो बुंदों आङो। ओइ दावराय सनाफोर बहा थाङो नोंसोरो सना? समायना रमायना महरखौ लानानै आंथिंबो एसे नाहरनायसाय। लामानि मानसि लामायाव था मिथिबाय सिरि सिरि लामानि मानसिखौ एदावनो दाना नोंसोर मिथिबाय? आरे सनाफोर मानो रागा जोंदों नोंसोरो? आरे मबाइल नाम्बारफोर दङब्रा होलांदोब्रा रायलायहरसै। लाजा नोंसोर गुन्दाफोर लामा दथा दथा जिरायनानै सिखाय एदावनो। ओइ मा बुंदों नोङो दाउस्रि देलाय? जोंनि बससो बे सिनायाखै नामा नोङो बेखौ हा? खुगाया मोजाङै हमथाना सालाया फिथिं मिथिबाय नङाबा जिलांजोबगोनबो। किम येस सार। नोंखौ आं बुंदोंना सिट होननानै मोनसे गसंनानै थां नोङो। साला मान सनमान हानि खालामग्रा बियो। येस सार। आयु हायना आं गिबायसोहाय माबा खालामसिगोन बिसोरो जोंखौ दाबा आखाया हमनाया गिलायलांबायसो हायना। र' नों गिनाङा र' आं दं आं रायलायगोन। बिसोर मानसिफ्रा लामायाव सिख्लाफोरखौ हमथाना लाखिनानै मा खालामनो सानदों? आसलथे बिसोरथ' बारा थिग मानसि नङा। र' बिसोरखौ जमना नायनि आं मा खालामो। What is your name? ओइ हायना मा होनखोथाय इंराजियाव आं बुजिनो मोनासै। नों बुजिबाय नामा हो? आयु दानथारनोसो होनखो ना बुथारनोसो होनखो? आं गिलायलांबायसो हायना मा खालामबावनांगौ? हासुनो ओंखारनाया जाथारला आं गिनानै। होनखाबायना नों गिनाङा होननानै आं दं होनखाबायना आं रायलायगोन। आं एसेसो बुजिदों आंबो ओमफ्राय मा होनखोथाय बारा मोजां बुजियासै आङो। र'लाय आं सोंफिनबावनो मा होनदों बियो? नों गिनाङा र' आं दं आं रायलायगोन। सार बुजियासै मा होनखोथाय? एसे बर'आव बुंबा मोजां जागौमोन नामा सार? आसोलफ्रा अबेबा गामि गफानिफ्राय फैदों खोमा। बिदिब्लाथ' बिसोरखौ माबा माबि बुंना भासायना एसे बोथोरनायाव एसे गोरलै जागोन बायदि मोनबाय आङो। र' बिसोरखौ एसे मोजां बुंफ्लाना फथायनि र'। सोरानोब्रा जोंनि सारजोंबा इंलिसावबो जेना बर'आवबो जेना हारसायावबो जेना जेरावबो जेना सारजोंनो एसे इंलिस सोलोंनांसिगोनलै। सारा मा बुंदोंमोनलाय र' what is name मा होनखोलै गोसोआव फैहां जादों र'। what is name नङा what is name नङा जायाखै र'। what name बेबो नङा what name जायाखै र'। खर'आवनो थायालै इंलिसफोरा एकदम माथाय इंलिसबो बुजिना नायब्रा। किम येस सार। आं मा बुंदों बिसोरो बुजियासै बिसोरनो फोरमायना खोन्थाना हो। थैबाय दानिया माबा बुंदोंमोन आंनो बुजियासै आंलाय मा खोन्थागोनब्रा गावनो खोन्थाबा जायो आंखौसो खोन्थाफिनबावबाय। ओरैनोबा बै दाउस्रि देलायखौ जि समायना नुदों आंसो बेखौ फरायहां जादों। माबा बुंगोन दाबा माबा सोंदोंमोन आं गोसोआवनो गैला मा सोंदोंमोनथाय। what name बिनिखाबो बे थारैनो what name मानेथ' नाम जायो। what मानेथ' मा होनो जायो थारमाने बियो मा नाम होननानै सोंदों खोमा बेखौनो होनसै आं। नङाब्लाबो थाथोंसै आरोना नङाब्ला आंहा इनसाल जागोन ना सिख्लाफोरनि गेजेराव इंलिस रोङा इंलिस रायनो फैदो होननानै। र' बेखौनो एसे दादागिरिनि सोंना होनि। खोनायाखै नामा नोंसोर सारा मा सोंदो? सारा बुंदो नोंसिनि मुङा मा आरो नोंसोर बबेनिफ्राय फैदो आरो अबाव थांनो फैदो बेखौ सोंदों सारा। खोन्थाना हो। बारा जाखोना माखोथाय बुंनाया नंगौना नङामोन होनलाबायबाय आङो। सार जों नायगावनिफ्राय फैदो आरो जों दा टाउनाव थांनो नागिरदो। सार जोंखौ अननानै जोंखौ थांनो होदो। मा गामि गैया? मा गामि गैया? गामि गैयाबा बहा थायो नोंसोरलाय हा? गामि गैयाबाथ' जेरावबो थानो मोननाय नङा। नायगाव मानेथ' बर'आव गामि गैया माने गामियानो गैया ना न'आसो गैया नोंसोरनालाय हा? सार जोङो नायगावनिनो। ओइ सिख्ला गामिया मोजाङै खोन्थाना हो मिथिबाय? मा नायगाव गामि गैया बहा थायो नोंसोरो हा? जोङो नायगावनिनो।
गामि गैयाबा बहाथो न' लुना दङ नोंसोरो मा नायगाव गामि गैया जेनेबा मानसिना हा मानसिना गामि गैयाबा न'खौ माहा लुना थादो हा नायगाव बुंबाय थायो नै मानसिना रावहाबो गामि गैयालासिनो थाया मिथिबाय आंनो बेखौल' खोन्थादो लास्ट खनसे सोंबावसै आङो नोंसोरो बबेनिफ्राय फैदों सार आं नंगौखौनो बुंदों जों नायगावनिनो मार आच्छा जाबाय दे आंनि खर'खौ गरम दा खालामसै ओमफ्राय दा नोंसोर बहा थांनो फैदों बेखौल' खोन्थादो आंनो जों टाउनाव थांनो ओंखारबोदों हे बस माथो लाखिनानै सिख्लाफोरखौ सोंथि सोंबाय थाखोब्रा मावनोबा थाब मावनांगौ मिथिबाय ओमफ्राय मावाबा थाब हगारनांगौ ओरैनोफ्रा दाउखा सिलाफ्राबो इसेबां बिरफुंलाबाय थायो लामा बेफोरखौ मिथिया नामा थांनोबा थांहोदो आरो लाखियोबा लाखिदो मिथिबाय शाट नों सिरि जाना था मिथिबाय नाथुर आइदै बिमानि फिसाय दाउलाया इसां गोसानो जोबाखै बिदि जोयोलै सिखानो मोनाखै साला देखायसिनदों साला खायना आं खिनिसो ओंखारबायलै हासुनोसो ओंखारनाय खालामनानै फिनाव हासु गुसिगोनसो ओंखिनायानो माबा खालामनो नागिरखो बिसोर जोंखौबा आरो मा खालामनो खोथा बुंदों बिसोरो हाय आं गिबायसो हायना मा खालामनो बिनिफ्राय माबा बारग'नायनि राहा खालामदो हायना प्लिज सारजोंबो थांनो होदो जों मा दाय मावदों नोंसिनि जोंखौ बेबायदि लामायाव हमथाना लाखिनानै बिदि सोंथि सोंबाय थानो सारजों गामिनिफ्राय फैनाय मानसि जोंनाव जेबो फैसाबो गैया जोंनाव थाखाबो गैया जोंनाव जेबो गैया प्लिज जोंखौ अननानै थांनो होदो बेनिफ्राय जोंहा इमारजेन्सि डाक्टारनाव थांथारनांगौ टाउनाव प्लिज अननानै जोंखौ थांनो होदो बेनिफ्राय हे इसोर जोंखौ बासायदो जोंखौ बेनिफ्राय माबा थांनो थाखाय जोंखौ बासायदो हे इसोर जोंखौ मदद खालामदो इसोर मा अख्रां नायलाबायदों नोंसोरलाय अख्रां नायलानानै जेबो जाया मिथिबाय जोंसो दङ बाहाय जोंसो दङ भगबाना जेबो खालामनो हाया जोंसो खालामनो हायो मिथिबाय बेनिखायनो जों जा बुंदों बेखौ माव मिथिबाय होमबासो गगोन नोंसोरो नाय हायनारि सिख्लार आं नोंखौ फसायबाय नोङो आंखौ फसायगोन ना फसाया आं बेखौ मिथिया मथथे नोङो आंजों जुलि जानांगौ बेबो दिनैनि दिनाव बुं हायनारि सना नों आंखौ जुलि लागोन ना आरो लाया होनबाथ' नैबेखौ नायखा नैबेखौ उरायगोन मिथिबाय अख्रां सायाव थांनानै फाथाला गोग्लैफैसिगोन बेखौ मिथिना लाखा सार जों नोंसिनि मा दाय मावदों बे नोंसोरो जोंखौ बेबायदि लामायाव लाखिनानै जोंखौ बेबायदि अयथासार खालामनो थाखाय अननानै सार जोंखौ थांनो होदो बेनिफ्राय जोंहा डाक्टारनाव थांनो थाखाय बिराद इमारजेन्सिथार जोंहा न'आव आइ लोमजादो बेनि थाखाय जोङो डाक्टारनाव थांनो थाखाय फैदोंमोन अननानै जोंखौ थांनो होदो बेनिफ्राय अननानै प्लिज जोंखौ थांनो होदो जोंनाव जाखिनि रां दं जों बेखौ होलांजोबनोसै अननानै जोंखौ थांनो होदो बेनिफ्राय खोथायाथ' बारा गाज्रिनिफ्राय गाज्रिसिन जालांसिनबाय आं माबा मोनसे खालामनांसिगोन बिसोर मानसिफोरा मारा मोजां नंखाथारा सानफ्रामबो बिसोर बावहाय जिरायनानै बेस्रायदावबाय थायोना बिसोरखौ दिनै नायगोन आङो फन खालामहरनि बिसोरखौ आङो दिनै गांफुसे फुनानै बिसोरनि बिगुरखौ बिस्क्लाबजोबनानै थिहरगोन आङो होमबासो बुजिगोन जे स्लायदावनायनि साजाया मा हेल' माहा दं नोंलाय नैबे क'क्राझारनि फ्लाइअभाराव ना साथामसो मानसि सेंग्राफ्रा बेवहाय सिख्ला सानैखौ हमथाना लाखिनानै बिराद गाज्रि खालामगासिनो दङ अननानै नोङो थाब फैदो ना बिसोरखौ बासायनो थाखाय बे फ्लाइअभारावनो एसे गोजौआव गाहायनिफ्राय गोजौसिम दावखोबोनाया बेखिनियाव अननानै थाब फैदो ना नङाब्ला बिसोरखौ बिराद अयथासार खालामबाय थाबावगोन दिनै बिसोरखौ हगारथारा जोङो आंबो बावनो दङ थाब फैदो नोङो माबार फैयो बावनो दङ आङो बिसोर खाथियावनो दं आं नायगासिनो आं बिसोरखौ मा खालामो दे थाब फैयो साला बैमान जाथिफोर बिसोरखौ दिनै हगारखाया आङो बिसिनि बिगुरखौ बिसि हाब्रा जोबनानै संख्रि बानलु फुनना होनानैसो हगारहरगोन आङो बिसोरखौ साला सिख्लायदावनो जायगा मोनाखै बिसोरो सना नोङो गाबाबो गखाला दिनै नोङो आंनि जाखाबाय आंनि मिथिबाय आंनि जिउनि सना जाखाबाय नोङो आं दिनै नोंखौ ओरैनो हगारा मिथिबाय आं दिनै नोंखौ ओरैनो हगारा थालिर गोमोनखौ मोनखानायावनो जाखानांगौ मोनखानाय दाउखौ गां फुखानानै दोनखानांगौनो आं दिनै नोंखौ हगारथारा नोंखौ ओरैबायदि अनगोन आङो मा बुंगोन आरो आं नोंखौ ससे थालिर गोमोनखौ मोनजागौमोन जायोलै आंखौ एक्सकिउज मी सोरलै बेलाय आंखौ बेबायदि दमाव होनफैलायनो हानाय
नोंसोरखौ आङो मोजाङै सिनायखायो मिथिबाय नोंसोर सासे लंपट गुन्दा आरो हिनजाव मोग्रा मानसि मिथिबाय नोंसोर मानसि मोजां नङा आरो बे सिख्ला सानैखौ बे लामायाव हमथाना लाखिनानै नोंसोर मोजां खामानि मावाखै मिथिबाय नोंसोरखौ आङो दहायनिफ्राय नायगासिनो दहायनिफ्रायनो आं नोंसोरखौ मा खालामगासिनो नायगासिनो दंखायोमोन आङो दिनै गवा नोंसोरो मिथिबाय दिनै गवा नोंसोर खारबाबो गनाय नङा दिनै मिथिबाय ओइ सिख्ला लामानि मानसि लामाजों सिदा सिदा थां मिथिबाय जोंनि खामानियाव दखल खालामनो फैनो नाङा मिथिबाय आं सोरबि नों सिनायगौ हा आं सोर मानसि आं माबायदि मानसि नोङो मिथिगौ मिथियाब्ला रायलायनो नाङा मिथिबाय मिथिबासो रायलाय लामाजों फैनाय मानसि लामाजों थां लामायाव मावबाय थानाय मानसिफोरखौ राव होनो नाङा नङाब्ला खोथाया नोंजोंबो गाज्रि जागोन मिथिबाय मा खालामनो नोङो मा खालामनो दम दंबा दांफै आंखौबो हा नायथारा माबायदि दम दङ नोंहा आं लामानि मानसि नों थिखौनो बुंदों मिथिबाय आं लामानि मानसि आं लामाजों थांगोन थिगैनो खिन्थु नोङो बे फैबाय थानाय सिख्ला सानैखौ बिदि लामायाव हमथाना लाखिनानै इनाय अनागार खालामनाया मोजां खामानि मावनाय जायाखै नोङो मिथिबाय आरो आं नोंखौ मोजाङैनो मिथिखायो आं मोजाङै सिनायखायो आं नोंखौ सिगाङावबो आं नोंखौ बेबायदि खालामनाय सोरबा मानसिनि सिगां सायाव खालामना नुखाबाय आङो दा खनसे नुबावबाय आङो खिन्थु आं नोंखौ ओरैनो हगारा आङो मिथिबाय आंबो गोरलै मानसि नङा मिथिबाय आंबो गोरलै मानसि नङा नोंखौ आं दिनै ओरैनो हगारा मिथिबाय बे सिख्ला सानैया दानो बिनिफ्राय थांनांगौ आंनि खाथियावनो आंनि मेगनावनो बे सिख्ला सानैखौ माबा दानो बिनिफ्राय थिनहर मा खालामनो नोङो आं हगाराबा हा मा खालामनो बुंलाय मा खालामनो हानाय गोहो दङ नोंहा आंखौ सिनाय नोङो आं सोर आं बे जायगानि बस मिथिबाय आं बे जायगानि बस आंनिखौ देरसिन खामानि मावनो हाग्रा रावबो गैया आरो मिथिबाय बिनि थाखायनो आं नोंखौ बुंदों आंजों दा जुजि आंजों दा रायलाय नोंहा नोंनि लामाजों थां आंहा आंनि लामाजों थांनो मिथिबाय नानिमोन सिखार नोंसोर बेबायदि जिरायनानै थानो नाङा नाथाय मेम आं बुंदोंना बिसोर जेबो खालामनो हाया होननानै सिखार आरो सिखारनानै था मिथिबाय बिसिनाव नोंसोरखौ जेबो खालामनो हानाय गोहो गैया मिथिबाय आं दङ नोंसोर जेबो गिनो नाङा दानो 5 मिनिटनि उनाव आं चमत्कार देखायगोन चमत्कार मा खालामनो हायो आं आरो मा खालामनो हाया आङो सिखारनानै था नोंसोरो सिखार जानाय नंलालै खोथाया बोरैबा जालांबाय बिनिफ्राय लासैनो दोरलांनांसिगोनसो आङो मालायबा मालाया दुमजाफालाबायगोनलै बिनिफ्राय बबेथिंबा थांनायनि खायदाबो खालामनांसिगोन र' थाखोमाहैनो थाखाय मा जागासिनो दङ बाहाय सार सफैबायना नैबे मानसि साथामा बेवहाय थानानै सानफ्रोमबो बेवहाय जिरायनानै थाबाय थायो ओमफ्राय सिख्लाबो एदावो आरो मालाबा सिख्लाबो बोयो मालाबा नाम्बार बिनानै लाखियो बेबायदिनो ओमफ्राय सिख्लाफोरखौ बिराद टर्चार खालामसोगारो आरो दा बेखौ एरेस्ट खालामनांगौ दा बिसोर सानै सिख्लाखौ लाखिनानै बे लामायाव बिराद गाज्रि बुंनानै बिराद गाज्रि टर्चार खालामगासिनो दङ सारा दा माबा मोनसे एक्सन लादो बिसोरनि सायाव सार निमाहा खालाम सार भुला गोरोन्थि जाथां सार बोरैबा जों बेबायदि खालामनो गोसो गैयामोन सार निमाहा खालामदो सार निमाहा खालाम जोंखौ थांनो होदो सार थांनो होदो सार बेनि बुंनायखौ जेबो फाजानो नाङा बेयो थगायसुलासो बिसोर लंपट गुन्दासो लाबायसो हिनजाव सिख्लावसो बिखौ बिदि दोनबाय थायोब्ला बिसोर सानफ्रामबो बेबायदिनो खालामबाय थागोन थांलाय फैलाय मानसिफोरनि सायाव इनाय अनागारि खालामबाय थागोन बिनि थाखायनो सार नोंथांमोनहा बिसोर साथामखौ एरेस्ट खालामनानै लांदो ओइ सिख्लाफोर नोंसोर गिनो नाङा मिथिबाय आं दङ नोंसोर बेबायदिसो ना नोंसोरो मा सानफ्रामबो डान्स मावनायसो गारदों नामा नोंसोर मा सानदों नोंसोरखौ रावबो मिथियाखै सानदों नामा नोंसोरखौथ' आं सिगाङावबो बेवहाय नुलांखाबाय थादोंमोन आङो आरो दिनै नोंसोरखौ आङो थिग कारेक्ट टाइमावनो हमनो हाबाय आङो दिनै नोंसोर जेलाव थांनांसिगोन आरो दालि गोथां जाहैबाय था नोंसोर दा आंजों थगा जेलाव सार निमाहा खालामदो सार दिनैनिफ्राय आं बेबायदि गाज्रि खामानि मावथारला सार अननानै निमाहा खालामदो ओइ किम मा जाबावनांगौलै जोंहा मा जागोन आरो सानदोंमोन दाउस्रि देलायखौ एसे फटायनानै गावनि गोसोनि साननायखौ बुंना लानो होननानै दा मा खालामबावनो सोलाय सैमा बागोना जोंबो फासिफाबायसो मा साननो हादों नोंसोरो बाहाय गारियाव था नोंसोर बायदि गाज्रि इनागारि खामानि मावग्रा मानसिफोरनि न'आ जेलावसो मिथिबाय जेलाव थाइगिस्रि नोङो कारेक्ट टाइमावनो आंखौ फन खालामनाया बिराद मोजां जादों मिथिबाय नङाब्ला बिसोरदि मा खालामगौमोन इसोरासो मिथिसिगौमोन बिनि थाखाय रोजा साबायखर थाइगिस्रि नोंनिसिम थेंक इउ सार आरो बे आंनि मावनांगौ हाबाखा आरो आङो बेबायदिनो गोबां सिख्लाफोरखौ आं गोबां मदद खालामबोबाय आरो माखासे सिख्लाफोर दं जायनाखि लोरबां गोसोखौ लानानै जेबो बुंनो हाया बेनि थाखायनो आङो दिनै बेसो साथाम मानसिखौबो आङो बेयाव नुनानै आं सानखादों बिसोर माबा मोनसे थारैनो गाज्रि खामानि मावगोन होननानै बिनि थाखायनो आं बेवहाय थांफा नायबाय थादों आङो आरो थारैनो बिसोर गाज्रि खामानि मावदों बिसोर सानै मानसिनि सायाव बिनि थाखायनो नोंथाङा बेखौ गोबां साजा हो जाहाथे बिसोरो बेफोरबायदि मावनायनि सिगां 100 बार सानो थेंक इउ थाइगिस्रि बेफोरबायदि दायनिगिरि मानसिफोरखौ हमनानै हरनो हानायनि थाखाय थाव नोंसोर साला सुवादफोर गारियाव गाखोखै दिनै नोंसोरखौ बिगुर बिसिगोन आङो बिगुर नोंसोरबो टाउन सहराव फैयोब्ला एसे सांग्रां जानानै फै मिथिबाय लामा सामायाव गोबां गाज्रि मानसि थायो आरो लामा सामानि मानसिफोरजों रायलायनो नाङा जे बिसोर माबा मोनसे बुङोब्ला बिसोरनि फिननाय होनो नाङा गोख्रों जा आरो स्ट्रं जा जाहाथे मानसिफोरा नोंसोरखौ जेबो गाज्रि नोजोर नायनो हायो मिथिबाय आरो जायफोर मानसिफोरा नोंसोरखौ गाज्रि नोजोराव नायगोन बे मानसिफोरखौ थांनानै आसथुयै फिननाय होनो हानाय गोसो जानांगौ मानसिया मिथिबाय लोरबांथि जेब्लाबो जानो नांगा हिनजाव माहारिया जेब्लाबो सांग्रां जानानै था सार नोंथाङा जोंखौ बे टाइमावहाय जोंखौ मदद होनायनि थाखाय नोंथांनिसिम जोबोर रोजा साबायखर थाबाय आरो बिसोर फाफिफोरखौ थिगसे साजा हो सार थिगसे साजा हो
जाहाथे नेक्स्ट टाइमाव सिख्ला एदावनायनि सिगां 10 बार सांग्रोथों बिसोरो थाव सैमाफोर साला मोजाङैनो दिनै नोंसोरखौ नांगोल जुरिना हालौहैगोन आङो आब' जोबोद जोबोद थेंक इउ नोंनिसिम जोंखौ मदद खालामनायनि थाखाय औ जाबाय बिनानावमोन बेनिखायनो नोंसोरबो सांग्रां जानानै था मोनथिबाय जाहाथे लामा सामायाव बेफोरबायदि सोरबा मानसि गाज्रि मानसिया जुदि एदावोब्ला बेखौ थांनानै डाइरेक्ट आसि थुनानै फिन होनो हायो मोनथिबाय जागोन आब' दिनैनिफ्राय जोङो बहुद सांग्रां जासिगोन जाहाथे नेक्स्ट टाइमाव जोंखौ रावबो एदावनो हाया थ' बिदिब्ला आंबो टाउनाव थांनो नागिरखादोंमोन आङो ओमफ्राय नोंसोरबो थांनोसैबा थ'दो ज' थांनोसै थ'दो बिदिब्ला आंथ' सार फैयामोनब्ला साहा सुगुसुमोन